नोंनि हौवाया सासे प्रफेसारनि हिनजावा गुबुन हौवाजों खारदों होनोब्ला समाजा जोंखौ गनायनाय नङा। बेखौनो दाबो लाबोनो हाया नामा? जोस्ला लानानै फैथाब। एबार बोसोराव 2023 आव मिस्टार ग्रेजुवेट फिल्म बेखौ जोङो रिलिज खालामबाय। रिलिज खालामनाया प्रिमियार श' एबा जों आर्टिस्टफोरखौ लानानै माने माने माबानो हायासै, देखायलायनाय जायासै। ओमफ्राय जायखिया जोङो माने मार्केटाव आरोखि जायगा हरबाय। माने देखायनो हायैनि खारना जाहैबाय माने दा एगजाम सोलिगासिनो दं नालाय, आनजाद सोलिगासिनो दं गथ'फोरनि क्लास 9, 10 बेफोरबायदि जायगा एगजाम सोलिगासिनो दं। ओमफ्राय बिनि खारनैनो माने सिनेमाया थांब्लाबो माब्लाबो माने नोङो एगजाम सोलिफुबाय थानाय समफ्राव माफ्राव डिस्टार्ब जायो नालाय एसे, ओंखायनो माने जेराव गैया एगजाम गैया बे जायगायाव सिनेमाया दा सोलिगासिनो दं आरो। ओमफ्राय जे जायगायाव देखायदों मथा मथि रायजोफ्रा मोजां मोनदों आरो, मोजां मोननानै मोजां कमेन्ट हरदों। बेखायनो दा अबे जायगायाव एगजाम बायखांनानै नङाबा देखायनाय फुजाफ्राव माने कन्टेक्टखौ खालामनो हासिगोन आरो। दाथ' बेनोसै, मोजां मोनदों रायजोफ्रा, नायनो थाखाय माबा खालामबाय आरोखि, आसा खालामबाय बयबो नायगोन होननानै आरो बिहरगोन होननानै आरोखि। सिनेमाखौ नायनानै माबायदि मोनदों मादै? जों बिराद मोजां मोनदों आरो सिनेमाखौ, नायजाथाव मोनदों, मोजाङैनो दं, बयबो नायनो हागोन, गाज्रि नङा। नोंसिनि जिथु संसार जाबोनाय नुबोनाय नोंसिनि जिउआव मोजां, पार्ट फालाफ्राबो काहानिफ्राबो मोजां। एक्टर एक्ट्रिसफ्रा माबायदि रल खालामदों? एक्टर एक्ट्रिसफ्राबो मोजाङैनो दं। असे जिबनाव जानाय बायदि काहानिया बे बेरखांथारदों नामा? औ मोजां नुदों, थिगैनो दङ, मोजाङैनो दं सिनेमाया, गाज्रि नङा, बयबो नायनो हागोन फिसाफ्रा। सिनेमायालाय मोजाङै जादों, जानायालाय गाज्रि नङा, काहानि कुहानियाफ्राबो मोजां। फिसा गोनांखा बिहामजोफोर, हाबा जाखानाय हौवाफोर खारलायनाय दोनखारलायनायफ्राथ' मोगथाङाव दंखायोसो नालाय, बेफोरखौ देखायबाय आरो। काहानिया दंखायोबो नालाय मोगथांफ्रावबो। सैथो काहानिखौ बेयाव फिसा गोनां बेबो बिदिनोसै, बेबो दंखायो नालाय बेफोरखौ खिन्थाबाय आरो मा। बे सैथो काहानिखौ नैबे सिनेमायाव नुदों नामा? औ नुदों, मोजां दे, गाज्रि नङा। बे खर'आव मा दं नोंहा? जेबो मोजांखौनो साननो रोङा। जानोलै आंबो बारा मोजां मोनथिया। गिनाङालै जाम्बा, जों भट थुनानैसो देरहानाय। ओइ एमएलए सार, नों आंखौ मा होनालै? 40%आ साख्रि मोना होनदों नामा? आं मा ग्रह लाना उजियाथाय, आं गावखौनो जेबो हमनानै मोनला। जेरावखि थाङा खैफोदल' जायो। थाबैनो फैफिननांगोन वेले, नोंखौ नुवाबा बारा गोबाव थानो हाया आङो। नोंखौ अननाया आंनि जेब्लासिम थागोन, गोसोखांनाया आंनि थाबाय थागोन। नाङा रावखौबो, नाङा आंनो। आंखालाव बयबो गोरोन्थि मावफ्लाङो, नाथाय गोरोन्थिखौ निमाहा होनायासो मानसिनि आखु जानांगौ। नों बेखौ बिदि राव बाहायनाङामोन। मोनसे जिउ, आंनि मोनसे जिउ, नोंनि मोनसे जिउ, आंनि मोनसे जिउ, मोननैजों मोनसेल' जिउ, मोननैजों